फैगौ लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै राजखान्थि दैदेनगिरिफोरा फोसावदिंनायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जादों। 1 नं क'क्राझार आरो दरं उदालगुरि लकसभा बियाबाव बिपिएफ दोलोआनो देरहासार जागोना रोखासै। आरो प्रिपारेसन होनोबा दरं उदालगुरि आरो क'क्राझारनि प्रिपारेसना बिराद मोजां पजिटिभ जोंनो 1 नाम्बाराव दङ बिपिएफ हान्जानि आरो देरहाखागोन जों। लकसभा बिसायख'थिनि थाखाय आर'ज गाबदों हाग्रामा महिलारिया। थिग बेबादिनो बिटिसिनि बारग'सिब गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया गसाइगावआव दावबायफैनायजों लोगोसे फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय रांराफारा गिर्जा आरो साबकाथा माद्रासा गेलेग्रा फोथाराव आर'ज गाबफैदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रांराफारा गिर्जाजों लोगोसे फायलागुरि, गुगुलकाटा आरो साबकाटा माद्रासा गेलेग्रा फोथाराव बिटिसिनि बारग'सिब गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय आर'ज गाबनायजों लोगोसे बिपिएफ दोलोनि मावथि सोद्रोमाफोरजों सावरायलायनायखौबो नुनो मोननाय जादों। लकसभाया फैगौ मे मासनि 7 तारिखआव जागोन। जोंना क'क्राझार लकसभाया 3rd फेजआव गोलैदों आरो 2nd फेजआव दरं उदालगुरि गोलैदों। जोंना 2nd फेजआव दासिमाव मोनसे समस्थिल' जानानै दं। 3rd फेजआव खिन्थु मोननै समस्ति जागोन, बरपेटा आरो क'क्राझार जागोन। केन्डिडेटआ फ्राय थिग जाबाय, बरपेटाना डिक्लारेसनल' बाखिसै, बेखौ जोङो कयदिन उनाव आल'सना खालामनानै डिक्लेयार होगोन। आरो प्रिपारेसन होनोबा दरं उदालगुरि आरो क'क्राझारनि प्रिपारेसना बिराद मोजां पजिटिभ जोंनो 1 नाम्बाराव दङ बिपिएफ हान्जानि आरो देरहाखागोन जोङो। जिहेतु प्रमद बर'आ दाख्लैसो श्रीरामपुराव फैनानै फंसे बाथ्रा बुंलांदों आरो जे थांनाय आगुनि सरकार खुंनाय समाव प्रमद हाग्रामा सरकारा घुस लानानै साख्रि होदोंमोन। दा बेनि सायाव सारा मा फिननायगोन? प्रमद बर'आ श्रीरामपुराव मानो फैदोंमोन बेलाय, मा खामानि दं बेलाय? फैसासो लांफैगोन बे गेटनि, बेहा खामानि गैया। जोङो 17 बोसोराव मा खामानि मावदों मावाखै बेनि रिप्लाइखौ रायजोफ्रा होगोन। बास आं बुंनानै लानानै मा जानो, प्रमदआ बुंनानै मा जानो? दिनै रायजोफ्रा रिप्लाइ होगोन। जोङो 17 बोसोराव मा खामानि मावदों मावाखै रायजोफ्रा रिप्लाइ होगासिनो दं, आं बुंनांगौ गैया। आरो श्रीरामपुराव श्रीरामपुराव फैनाय माने फैसा लांनो फैनायसो बेना, बिदिबा बे गेटआव मा मोनफैदों बेलाय? दे सार जोबथा कुइसन, बिटिसि सरकार बिटिसि अफिसखौ सिलिगुरियाव जिरायनानैसो सालायो होन्दोंमोन सारखौहाय, बिनि सायाव मा बुङो सार? सिलिगुरियाव अफिसाव जिरायालै, जोंनि हेडक्वार्टारा क'क्राझाराव बे अफिसखौ जों बानायदों, बेहायनो जनानै जों अफिस खालामो। दिनै आङो गसाइगाव साब डिभिजननि आन्दाराव 3 जायगायाव गिदिंदों। प्रथम आङो बै मा जायगामोनलाय? राङापारा होननाय गामियाव थांदोंमोन। प्रथम फार्स्ट प्रग्राम बियो। बेवहाय ख्रिस्टान धर्मनि जिथु गिर्जा, राङापारानि मिसन गिर्जायाव आं हाबहैदोंमोन। ख्रिस्टानफोरनाबो दा मुस्लिमफोरनि बादिनो माबा मोनसे सोलिगासिनो दं। गुड फ्राइडेनि सिगां दिनै सानडे हिसाबै पालन खालामदों आरो बेनि उनाव गुड फ्राइडे फैगोन आरो इस्टार सानडे। जेन' बे चार्चआव हाबनानै आं गोसोखौ गोजोननाय मोन्दों। आदिबासिफोरनि चार्चमोन बेयो आरो बेवहाय जयैनो जोङो बिपिएफ हान्जानि थाखाय प्रेयार खालामदों, मास प्रेयार, जे फैगौ समफ्राव जाहाथे बिपिएफ हान्जाया रायजोफोर लुबैनाय बायदि खामानि मावलांनो हायो, बेनि थाखाय बेखिनि खोथा। आरो सेकेन्डआव आङो थांदों बै फैलागुरि गामिनि बाजाराव। बेवहाय फैलागुरि प्राइमारि होनजायो, बेवहाय मिटिं खालामनानै फैदों। बेवहाय मुस्लिम आरो आदिबासि दंमोन, खोब मोजां पजिटिभ। आरोबाव 3rdआव बैयाव साबकाटायाव मोनसे सिमलटापुआव मोनसे मिटिं जाबोबाय बिपिएफ हान्जानिनो प्राइमारिनि। गासिबो गार्जेनफोरखौ लानानै रायज्लायदों, खोब पजिटिभ। बेवहायबो मुस्लिम डमिनेटेड एरिया बे सिमलटापु एरिया। किसुमान गरखाफोरबो दंमोन, बर'फोरबो दंमोन, खम बर' आरो गरखाया खम, मेक्सिमाम मुस्लिम। मथथे
MP इलेक्सन फैगासिनो दङ जोंनो बयखौबो नांगौ ख्रिस्टान धर्मनि मानसिखौबो नांगौ मुस्लिम धर्मनि मानसिखौबो नांगौ बाथौ धर्मनि मानसिखौबो नांगौ जैन धर्मनि मानसिखौबो नांगौ गासिबो जाथि जनगोष्ठीनि मानसिखौ जों सनमान होयो BPF दल हिसाबै आरो आं दिनै बेवहाय मुस्लिम धर्मनि मानसिफोरजों मुस्लिम इस्लाम धर्मनि मानसिफोरजों एखेलगे इफ्तार खालामदों आङो एखेलगे इफ्तार खालामदों आरो गोसोखौ मोजां मोनदों बिसोरजों एखेलगे इफ्तार खालामफानो मोननानै बेयो जाहैबाय साबकाथा उद्देश्यआ बेनो BTCआव गोबां जाथि जनगोष्ठी दं जों बयखौबो समानै सनमान होयो पार्टी हिसाबै आरो बिदिनो मावलांबाय थागोन आरो दिनै मुस्लिम इस्लाम धर्मनि मानसिफ्रा रमजान मास सोलिगासिनो दं आं बिथांमोनखौ सनमान होनानै दिनै बेवहाय इफ्तार पार्टी खालामफाफैदों बेखिनि खोथा